हाय लोगोफोर आं दायो आनै नाहानाव दंफायो जोङो दायो आनैदों आंदों माने आनै नाहा माइ गायदों नालाय जों बेयावहाय सा लांनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो ओमफ्राय नायनानै जुदि मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालामदो थुरि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै खान्थालबो लाबाय जों खान्थाल माइ गायग्राफोरा खान्थाल जानो लुगैसोदोनो आरो जोङो साइकेल सालायलांबाय थादो इनिखौवा गोजान दुब्लियाबो दाखालि ट्रेक्टर एवनाय ना हमनाय देखायदोंमोन दे आङो बेयावनो जोङो दायो थांगोन आरो नायलांफाबाय थादो जोङो दुब्लि सफैबाय दुब्लि माहा मानि जोसाया दहाय दिनै दासो गायनाय दां तारातारि नेंजोब्बाय दां नै दायो माइखौ गायखांनानै साहा लोंदों आरो आराम जिरायनानै दंफां सायहायाव दा आरो साहा लोंखांबाथाय खान्थाल जालायनोसै आरो मानोना आङो माइ गायनायखौ देखायजोबनो हायासै आरो इसोरो गायखांखाबायमोन नालाय ओमफ्राय आरो 12थाबो जाखाबायमोन नायलांबाय थादो दानिया जिबायदि लेक्सार होखादो आंनि नुआ खान्थालबो जागोन दा खान्थाल जालायलाय आलि बे गरमाव जागोनलै जागोन खान्थालनि सिजन गैला जाना लाखा एमब्रिनो ने खान्थाल गैमारला बिराद मोजां खान्थाल बेयो बेगरखौबो दा नायलायनोसै र' हाय मा बेगरसे गल लांना माइदि दा बेगरखौ जा दुइटा खनना लां मालिकआबो गरब्रै गरबा लाबावगोनसो मालिकआबो नायलाय नोंसोर दा लानो लुगैगोन बेगरखौ नुबानो आंबो लागोन ओइ बे रोङो बिथाङा खान्थाल दाननो बिराद रोङो बिगुर बिराद मोजां जिरो आथाफोरखौ सोबख'जोबो आटा सोबख'लायदों आंनिया मिन्थावना बुखिबाय आट' खुगाया बिराद लुगैबाय थायो माबा ख्लाब ख्लाब जाबाय बेखौ एम्फौफोरा रायले बेवथ' रायो एम्फौ रायनायखौ पात्ता लाबाय खुगानि बुंनायखौ मा मा जाबाय थायो मासे गोथावमोन बिलाय खान्थालालाय माइल'सो मिनिना होयो आरो जाबावगोनबा 15 आगस्ट दिना थां आं बिदि एसां गोसोम नङा ओइ माइ 1.5 मास जाबाय माइ गायनाया नङा ओइ हदाय सान्दुं ओमफ्राय दा दसे हाथाइखौल'सो नुयो आंखौ गोजाननिफ्राय माइ गायनाय गोसोम जादों मानसियालाय बाहाय गोसोमानो होमबाबो माइ गायनाय बारा गोसोम जादों मोखांफोरा गोसोम जायाखै आसाकुरफोरासो मैला जादों हौवाया सिनाय मोनाखैमोनथ' Oh my God! Wow! नायलायलाय ओइ मालिका मांदों फैलायनो रे हप्तासे टंग थायनायावनो टंगनिफ्राय हप्तासे नायबाय बासिबनाय बे बिसानि मालिक बासिबखौ सिन्था जागोन नैलै थाफायसोलाय लांबाय है खाथियावलाय माथो थादोनो नोंखौलाय खाथियाव थानो बोरिया बोरिया फैसा राबा र' माइ गायनायनि फैसा रादां ओइ बिस्रा माबा फैसा बनायनो मेचिन दङ फैसा बनायग्रा मेचिन दङ बिस्रा जाबायानो बिखरावनि सुर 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 जायो सिरुवा गायना होनोबा बे लागोन है जालि बे गायनाया बिसु बैस्रायानो ओइ नैबे माबाया मुस्रुमा गुदु ना ओमफ्राय मुस्रुम फिसा फिसानिया रोजोबानो जायो मा मुस्रुम बासेब हा सानि बे सुवा बासेब गोनद्रे मुस्रुम सुवा बे नै देवखा खोमसोमबा जानोबा जाना मा ग्लब ग्लब मनो थांनांसिगोन जोङो न'आव थांबाय थानोसै दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफैफिनसिगोन दे बाय बाय ओइ नै बाय बाय होनलाय खेनसे इयाव बाय बाय होन बाय बाय